मैगं खाग्रा माखा ने बुंबाय नामा हाय लारु बिमा बुंथ'वाखैनोहाय र' रिपिट खालामफिन जायासै नङा नोंना गैया नै मोजां-मोजांथार हाय जोंहा लोगोफोरा गोबां जाबाय नै आरो सासे फैबावबाय मैगं खाग्राया नै ना हरनाय खेबसे नाया नायानो हाय कफा कफि गुजानाय खेबसे नै आरो सासे बाव जाय बुरि खानाया खर' लोबनानै खानाय रानैनि एंगारदो नै मैगं खानो मैगं खानो थांदों मना गोजानो ओइ खासेनि मना गोजासो खासेनि मनाया देनजार गोबांसिन खायानो दैयो जों लिंबोना फुलानो जादों लाखाजोबनो नागिरदों खासेया फिसाजोखौबो लाबोफाबावदोसै नै फिसाजोआबो देनजार खाखागोन जोंहा हानो सानैयानो मनाया फिसा मना फिसा मा मोनायानो नै जोंनिया इसा बिमा बिफाया होख्लायखासिगोन गेले दे नोंसानो लादो नायाबा ओरैनो फैद' दे जायो फिसायानो जा अमायाबो फिसा नालाय जोंहाना अमायानो टेपा नालाय नै ओंखायनो अमायाबो जाना मासे नालाय नोंहा फिसानिया गोबां ना अमाया फिसा ना फैनांसिगोन आरो एसे बिहामजो गोजा लोगोफोर आं बिखुमजो मैगं खाग्राफोरखौ नायदो दानाबा खाबाय दे मालायनि मैगं खानाय बादिनो राङालाव फिथाइखौ खाना लांबा मोनगोन मैगं थिलियाव मोनफैबाय मैगं खानोसै जोंहा देबार जा अमानो होथारनांगौ मा मैगं थिलिया देन्जार गुवारखा बेलेगनिसो दे मैगं मालिकआ खावदो होसो जायानदो होसो जाबा मिथिया माबा लाखादोलै मैगङानो जाबाय गुथुवा खागोन मा मोनो इखौनो खालांगोन खावनाङा दे सौराफोरनिखौ मालाय राङालाव गायसोदो बिबार बारजोब्बाय नै राङालाव गोजा सौराफोरनि माखौ सौरा होनो दे मियाफोरनि माखौ सौरा होनो सौराखौ मिथिया नामा रावबो सोरबा मिथियाबो जानानै ना बोरायजोब्बाय गुथुवा माखा नैया गुथुवा गोरलै मोजां दंसोगारो गोरलै आरामथार अमानो होस्लायस्लाय मानसियासो जानाया साबसिन जागोन मानसियासो जानो हामदो नै गोरलै मोजांथार मैद्रु जानांगौ जोंहा खेबसे एवना जानोबो हामगोन मैद्रु जानोबो हामगोन जायोना जाया लोगोफोरा गोरलै आरामथार जासोगारदों एवना जानो हामसिगोन मैद्रुबो जानो हामगोन मनाया बुंबाय नामालाय लारुङा मनाया बुंबाय नामा माने लारु बिमाया दांथारदों फुंनाया देन्जार ग्लाब फुदो माथो आंथ' खेबस'दोसोलै दानाय होथारदो मना बुंनायनि बाथ्रा दङ सोलेरखौ आंनि थाजिम मोनबाय नोंखौ लोगो मोननानै गोख्रै खायाबा मोननाय नङा मोजांथार दंसै लोगोफोर गुथुवा नांगौबा लांफैदो मैद्रु जानोबो एवना जानोबो जोबोद गोथाव जाखागोन मोजांथार गोरलै आरामथार मोजांथार
थासैनो आंनि गोजानाव गिनाय मोनसै आंनि गोसो गोरबोआव बै सान आरो अखोरांखौ साखिदोना रादाय होबाय आं बै दिदोम गसंनाय जायाखै? हाजोखौ जायाखै? साखिदोना समायलाबाय आं बुंबाय आंना सानसे फै मोनाबाय जोबथा बुब्लिसिम मोनासे जाबाय नोंजोंनो थागोन आं मोनासे जाबाय लोगोफोर हां मेरला जाबाय थाजासिम मना फिसा लाबोनानै ओंख्रि खालामदो अनगोन आं मना गिदिर लाबोनायबो नांगौमोन सोदां थांनायाव नोंसा बिमा गैयियाव बुंसिगोनानो मना गिदिराबो मोनाबायथ' दा आंना नारसिबाबो जाला खावरनि मेथाइसो मा खानाय दैयो बोरै बेलेनायाव सोफ्लांलायदो नामा देखा नै मोजां मोजांथार सोनानै आरो बख'फिनना लांफिनलायदो चल चल थांसै दा मोनाया बुंजोबथारबायनो या गोबांथार गिबि मोजां मोनलायनाय बे संसारनि एंगारलायनो हाया सानैजों जायाखै गोथार गोसो थोलायनाय बे संसारनि एंगारनो थांनो हाया जेब्लायबो जाबाय जोंहा थांसै न'आव बे जिउआव नोंनि ओइ मनाया बुंजोबथारबाय जाला गैला थांना थानो हानाय फैदोलै फैदो नङा जाय लोगोफोर न'आव मोनाबाय मैगं खानाया मोनालायबाय जोंना जोनोम नोंनि जाना नोंखौ बेबो अनबाय थागोन एफा मोजां मोजां दंबावोमोन मनाखौ फिसा लानानै जोनोम खालामबाय जोनोम नोंनि जाना मनाखौ फिसा लानानै अनबाय खालामबाय जोङो थागोन जाथ'बाय दिनैनि थाखाय ना मालाबा फैबावलायगोन ना साननैसो जाना फैलायगोन बाय बाय हनै बेसा बिमा फिसा खारबा थांनोसै मोनाबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर आंनि भिडिअसफोरखौ नायोना नाया मोजां मोनो ना मोना प्लिज कमेन्ट खालाम लोगोफोर आंनि भिडिअफोरा बारा मोजां जाया मानो होनब्ला आं बिदि एडिट खालामनानै होनोबो रोङा दासो गोदान नालाय सोलोंलांबायसो दङ गुबुनफोरनि बायदि एडिट खालामनानै होनो रोङा लासै लासैसो रोंलांगोन आरोना मानो होनब्ला नोंथांमोननि सापर्टनिबो जोबोद गोनांथि नोंथांमोना जुदि सापर्ट खालामलांबाय थाब्लासो आंबो मोजां मोजां भिडिअसफोर लाबोनो हागोन नोंथांमोननि अननायजोंनो जौगालांनो हागोन प्लिज नोंथांमोना अननानै आंखौबो सापर्ट खालामदो आरो जाय साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो प्लिज आरो आंनि भिडिअसफोरा बारा भिउस जाया मानो होनब्ला नोंथांमोना नाया नामा आंनि भिडिअखौ मोजां मोनाखोमा ना लोगोफोर आंनि भिडिअसखौबो नायदो प्लिज नोंथांमोना अननानै सापर्ट खालामदो अब्लासो आंबो मोजां मोजां भिडिअफोर लाबोनो हागोन नोंथांमोननि अननायावनो नोंथांमोननि अननायनि जोबोद गोनांथि आरोना नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो आंखौ अब्लासो आंबो मोजां मोजां भिडिअस होलांनो हायो आरो जौगालांनो हायो नोंथांमोननि अननायावनो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअसफोरखौबो भिउसखौ बारायनानै होदो आरो जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो प्लिज भिडिअ बारा मोजां नङा नालाय बेखायनो मोजां भिडिअसखौ मोजां साफा क्लियार नुवा आरोना लासै लासैनो जालांसिगोन होनब्ला लोगोफोर अननानै आंनि भिडिअसखौ नायलांबाय थादो साबस्क्राइबखौबो बारायनानै होदो भिउसबो बारायनानै होदो अननानै प्लिज नोंथांमोननिसिम आरज गाबनाय थाबाय अननानै
आंखौबो सापर्ट खालामदो नोंथांमोननि अननायजोंनो गासैबो जाजोबगोन लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'बाय खुलुमबाय बाय बाय